गिबियावनो बयखौबो खुलुमबाय लोगोफोर। आङो नै दा मोनसे जायगायावसो दंफैयो। दाखालिनि सिगांनि भिडिअआव बुंखादोंमोन ना आंना मोनसे मुभि जानो नागिरदों होननानै। दाखालिथ' सिगाङावहाय अपेनिं जाखांखाबायमोन नालाय, ओमफ्राय दिनैहाय आंनि फार्स्ट डे जागोन आरोना। ओमफ्राय आङो दा नोंथांमोननो देखायलांगोन, माने आंना मेन रलावनो रला, ओमफ्राय आं माबायदि रल खालामनो नागिरदों, आं बेखौ दा नोंथांमोननो देखायलांगोन। आं माने दहाय दासो सफैखादों सफैनाया, ओमफ्राय फैनायाव जि हाखु दाखु जाबोनायखाय आङो भिडिअखौ लाबोआसै। डाइरेक्ट सफैनानै लाफैबाय आङो। ओमफ्राय दा आंना मेकाप जानो नागिरबाय, मेकाप खालामजानोसै आङो। ओमफ्राय दा सोर सोर दङ, सोर मेकाप खालामगोन, दा देखायगोन नोंथांमोननो। होनबा आंना मेकाप जासिगोन। गिबियावनो दङ मानसिफ्रा। आंना बै दङ ना। बिदिब्ला। हात, उदैया गिदिर नुदों मा? मा उदै गिदिर जाखानायखौ उदै गिदिर? फोलेराथ' नै फोलेबाय। नै नै ओरै खालाम। ओरै। ओरै खालामफिन नांगौ। ए हौरै आदाया। आंना दानख'नानै। माने सब समाय बारा जाखायोलै, बेखायनो आंसो लानो नागिरखादोंमोन बराखौ। फाग्लासो बे मोसा माबा जाबावबाय। खारदो दलद थाबाय था नोंसोरो। आंना मेकाप जासिगोन एबारावहाय। मेकाप खालामग्राया नै बोरो मानसिफोर मेकाप। मयस्चाराइजार। मयस्चाराइजार दे, मोजाङै खालामना होदो। मा मेकाप खालामजाग्रोनोसै। आरो नों आंनि सान्थि। आंहा मेकाप खालामजाखांनानै दा ओंखाम जाखांबाय। बिनि उनावहाय ड्रेस गाननानै बिनि उनावसो जासिगोन आरोना। सुटआ सान्दुंजों नुला आङो। ओंखाम जायै जायै। उदै देरजोबबाय। उफ, आंनाबो। मिथिया गोदाव सोराव। बिदिनो बिराद फुङावनो। ए, आंहा ड्रेसखौ लांफाखानोसै, ड्रेसखौ लांफाखानोसै र' र'। बिनि सेटजों बेनि सेटजों गारफा हायाबा माथो। माथो लथाटा खेराइ जाबायना नोंसोरो? ओइ, बिसिनि जायगायाव बिसोरखौथ' बोराय गान होनांगोन ना एसे, बोराय नुहोनांगोन ना बिसोरखौबो गोदोनिनो। औ। गोदोनि नुहोनांगोन बिसोरखौबो। बेनो सोर सोर दङ नामा? गैला, रावबो गैला, बायबो जासै। बेयाव बेयाव। जामादि नागिरथ'नो नाङा। दं दं दं। राजकुमारि थाफादों ना? राजकुमारि थाफादों आरो था राजकुमारि थाफादों ना? 81360। 94। बेबायदि गोलावल' सैसे ना? 1360 9455। रलाय रलाय बोरै माथो बैसोरखौनो ओरैखौ नुवाखैनो बारा। एसे गोलाव खालामनांगौ। एसे गोलाव गोलाव खालाम। औ, बेनो थिग नङा। लिपस्टिक मानो फैयासै? आं इसिखौ बानायबाय खिन्थु। लिपस्टिक होबा साबसिन नुयो। होथ'वाखै दाबो लिपस्टिकखौ। ओंखायनोथ' होबा। गोजाखौनो होगोन। सोरनाव लिपस्टिक होआखै? बिसोरो लिपस्टिक होथ'वाखै दाबो। मा होनो? ओंखाम जानायखौ होआखैमोन। ओइ ओइ। हाय, आं खेबला हजों खेबसे हाजोआव। हा हा, हजों बानायनोसै नामा आदा? आंना फाइनालि माबाया ड्रेस गाननाय आरो मेकापआ गासिबो कमप्लिट जाजोब्बाय। आं एथ' बेबायदि टाइपनि देलायनायनि रिजोनानो जाहैबाय, माने आङो आंना रला जाहैबाय राजखुंग्रि नामा, राजानि फिसाजो आरोना आङो, ओंखायनो आं बेबायदि टाइपनि देलायदों। ओमफ्राय दा माबायदि नुखो नै देलायनाया। दा जोंना शुटिंआ बेयाव नङा नालाय, लकेसना बैथिंसो। दा जेराव लकेसनाव सहैयो होमबा आङो नोंसोरनो देखायनोसै। दा गासिबो रेडि जाजोबखाबाय, जोबजोब्बाय। दा सर्ट लानांसिगौल' आरोना। दिनै फार्स्ट डे आंना, माबायदि जायो जिखुनु जाया आं आंनिफ्राय आं आंनि बेस्टखौ होनो नाजागोन। नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय जोंनि मुभिखौहाय। थांबाय थानोसै होनबा। आं मोनफैबायमोन, नाथाय बिराद अखासो हाना होबाय। मोख्राबो दंना बेयाव बोरो? आयौ, नै माबा जागासिनो फिथाइ, सफारि फिथाइ नामा जाखो बे? सफारि फिथाइ जानांगौ। आयौ, अखासो माबाजोब्बाय, नेथ'नांसिगोनसो नै। आयौ, हाजोआवसोमोन नै लकेसना। हरलाय हरलाय। दे दे दे। आया, हरफिनलाय हरफिनलाय। ओइ, रोंबाय रोंबाय रोंबाय, जाबाय। हिट हिट, बरिया। बेबायदि अखा हानानै गारि सिङावसो जिरायनानै थाबाय थानांबाय। अखायानो बारासिनसो जाबाय नै सफैनानै। आं देलायनायखौ जा मोजां नायगासिनो नायनो अन्थाव बाथाव आयै। ओइ हेलौ। दारि खुबावबायसो। आयै फैसा अन्थाव बाथाव अबेबा अबेबा जि दुस्थु जायोना। नुनो मोनाखै आङो। माखौ? लकेसना नायदो खाथारनाक। मिथिंगा बुहुम बिखायाव हायनारि आं बर' सिखोला। शुटिं खालामनायजों लोगोसे नै जायगाखौ बिराद साफा खालामगासिनो दं। स्वच्छ भारत खामानिबो मावनांगौ नामा बिस्रा। एथ' फ्रेस फ्रेस जायगायावहाय लेथ्रा खालामबा लांबा गाज्रि नुथारोना। नायलाय। खामानिखौ लाफा। नै एसे फुनांगौ। गोदोसो फुलाबायनो मोनोमोन बिराद जोबलै स्कुलावहाय। दा मोनला। दालाय बाहाथ' फरायलाना। स्कुल हाबफिनदोब्रा। माबाफिनसै जोबलिं जाबाय दा। गोथाव जादोंहां एसे। वाटारफला नायनाय सिनायना सिनायाखै जाखो? नाय नाय आयो। मा जाखादोंहै? हरदोब्रा हरदो हरदो गारहरदो। सिगाङाव बे दै बोयो ओरैनो खुराबा। नै आयो जाबाय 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 बेखौ जाबावगोन बे एसे। या जाबावदो। दे सिख्लाफोरजों गाखोफानांगौबा बोरै मोनलाबायो खोमा। बिथरायनि बुदि फैगोन। औ एसे साइड नुगोन दे मोखांखौ औ। बेखौथ' रावबो नायाना। रावबो गानबायबो नोंनि खानायखौ नाया। डायलगा बेनो आं जा खिथादोंमोन बेनो। बेखौ ओमफ्राय जोंखौ खेल लानाय बुगासिनो नामा मोनलाय? जोंखौ खौरां लानाय। खौरां। माने रायलायनाया गोदोनि। बे सोंहर। देनजार बारहरखाबाय नै नै बारगासिनो नै। आयु बारनायखौ नायदिया खथ' हिलिर बारदों। दे बारबाय बारफिनदो बारफिनदो। आयौ नुबाय माबायदि बारगासिनो दङ। दसे थादों र'। आयौ एबार बारसिगोन नै नै बारसिगोन। अ नै लेबे बारगोन बेलाय। इलाय आरो बारबावगोन दा। र' र' थाथ'। ओइलाय हारसिं मोजांबाय देनजार मोजां बारगासिनोखा। साथा गंसेयाव माबायदि थानांखो जोंलाय नै अखा हानानै सिजोब्बाय। ग्लरिया आंखौ उदैयाव खिला गानजि सोना गोलैबावसो। जाला ओरैबायदि ओरैबायदि खस्थ' जाबाय अखा माइ थांजोब्बाय बयबो जाहा अखा हागोन साननानै थाबाय थादोंमोन दाना बारासिनसो हाबाय थांनोबो हाला। देलायनायसो जुनार। औ अ सहैजोब्बाय नै मालाय बयबो। नै जोंनिल'मोन नालाय सदा ओंखायनो माखासे मानसिफ्राबो फैजोबखायाखै जा जा दंबावो आरो गाबोनसो फैजोबबावगोन नामा बिसोरो। ओमफ्राय एक्टराबो बेनाबो गैथ'वामोन नालाय ओंखायनो दिनै फैयाखै बियो गाबोन समफोरसो फैगोन नामा। लाइट होना होबावबाय नामा खोमसि जानायखौ लाइट होना होबावबाय। आङो दाखालिबो खिथाखादोंमोन खोमा मुभिनि नामखौ खिन्थु मुभिनि नामखौ दा चेन्ज खालामबाय। दा मुभिनि नामानो जाहैबाय सिमां रायजो आरोना। कमेडिसो बे मुभियाहाय ओमफ्राय बिदिनो एसे राजा रानि बेफोरबायदिनिसो नालाय नेनानै थाबाय थाबानो जाबाय लोगोफोर जोंनि मुभिखौहाय। ओरैबायदि अखा हाना होनानै माने शुटिंखौनो एसेल' लानो मोनबाय आरोना। जेब्लाबो जिखुनु जाया जाखिनि लादों मोजाङानो जाबाय। ओमफ्राय दा मोनाबायबो नालाय ओमफ्राय ओंखायनो बे समावनो लानाय जायासै गाबोननिफ्राय लाफिननोसै। माथो खालामनो दैज्लां बोथोर होन्दों जेखौहाय अखा हालाबायोना जिखुनु जाया एसे। मेंबायबो माबायबो, जिखुनु आङो बेयावनो थालांनायसै। ओमफ्राय आरो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर, बाय बाय।